उरखावगदनि केन्डिडेट बेबायदियावनो बिपिएफ आरो बिपिपिएफ दानायसै आरोखि उरखावा बे मोनसे जारिमिन खुलुमबाय रायजोफोर गिबियाव आरोबाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानैहाय दिनै आङो नैबे प्रमिला रानि बायद'नि सोमोन्दैनो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना जानो हागौ खोनाखाबाय बियो मा बुंदों अब्लाबो आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बे प्रमिला रानि मेडामनि बुंनायनि सायावहाय भिडिअखौ एसे हगारनानै होनाय जासिगोन खोनासङोब्ला जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो आंहा पुलिस सानै मोनबाय नालाय एमएलए जानानै आंजों थायै थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय एमपि जाहैबाय बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा आं बुंथ्रामोन दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो सोमला थाफायो आंजों उरखाव थाफायो बै समाव दानिया थाङै थुङै जेला एकर्डआ जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो बिपिएफ मोजां मोनग्रा नङा होमबा बिपिएफ जोब दे मिथिखागौ आं बिपिएफ जोब दानिया पार्टि दानसै इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै दाना पार्टिखौ जों होनबाय एमएलएफ्रा नाङा पार्टिखौ नाङा एबसुआनो सालाय इलेक्सनखौ जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो गावो होननानै बुंबाय आङो मानिथाराखिसै दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोननोसै दोनबालाय मा जानो हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनिजोब बिएलसिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय बिसोरा केन्डिडेट गैला केन्डिडेट डाबल जाजोब्बाय हाग्रामा गदनि केन्डिडेट उरखाव गदनि केन्डिडेट बेबायदियावनो बिपिएफ आरो बिपिपिएफ दानायसै आरोखि उरखावा बे मोनसे जारिमिन बेयो सोखावनाया सोर दिनै जाथिखौ सोखावनाया सोर निश्चय जों खोनानो मोनबाय दे प्रमिला रानि बायद'आ इउजि ब्रह्म सारखौहाय गोबांथार सोंखारिदों सिगांनि जानानै थांनाय गावसिनि बै जवान बैसोनि समावहाय जानानै थांनाय जाथायफोरखौहाय लानानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय लाजि फोनांनो सानदों इउजि ब्रह्म सारखौहाय नाथाय प्रमिला रानि ब्रह्मनि साननाय आरो इउजि ब्रह्म सारनि साननाय बिथांमोननि साननायनि गेजेरावहाय प्रमिला रानि बायद'आ बिसिनि बायदि साननाया खुनु रुजुजाथावना होननानैहाय आं साना रायजोफोर 17 बोसोर प्रमिला रानि मेडामा सासे दैदेनगिरि आइजो फरेस्ट मन्त्रि जानानैहाय बर' हारिनि गेजेरावहाय रायजो सालायबोनायखौहाय जोङो बयबो मिथिखागौ दा 17 बोसोर फरेस्ट मन्त्रि जासेयावबो बर' हारिनि थाखाय बेबायदि सासे दैदेनगिरि आइजोआ मा बिहोमा होबोनो हादों बर' हारिनि थाखाय मा खामानि मावनानै होनो हादों आं बेखौसो जोबोद आसरित मोनदों ना हाग्राखौनो रैखा खालामनानै होनो हादों ना जिब जुनारखौनो रैखाथाय खालामनानै दोननो रोंदों ना गुबुन हारिफोरनिफ्राय जोंनि बर' हारिनि हाग्रा दानफायनानै हाग्राफोरखौनो सेफटि खालामनानै दोननो रोंदों ना हाखौनो जगायनानै होनो रोंदों लाजिनो सोलोंब्रा एसे लाजिनांसिगौसो नोंसोरो बेबायदि गावनि मोखांखौहाय लाजिया फांजिया दिन्थिनानै जेबो लाब गैला दिनैनि जुगावहाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिगौ
जायया मिथिया होननानै बुङोब्ला जायफ्रा बिपिएफ पार्टिनिफ्राय मोनजादों मोनलोंदोंमोन 100-200 मोनदोंमोन न' बां मोनदोंमोन नै बिसोर बायदियासो मिथिया मिथिबाय दा दा प्रमिला रानी बायद'मोनखौहाय आङो बुंथावनाबो नङामोन नाथाय बिसिनि आखल आखु जे मावबोनाय खामानि बेखौ जोङो नाहरोब्ला जोबोद जोङो सोंखारिथावना मिथिबाय दा बिपिएफ पार्टी सरकार दानायनि उननिफ्रायनो गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बर' हारिनि हाखौहाय दखल खालामना लानो खाबु मोनदों बे बाथ्राखौहाय नोंथांमोना नंखाय सानदों नामा जायफ्रा आंजों समान बैसोनि बिसोरो बयबो मिथिगोन बै समावहाय जोंनि बर' हारिनि दावहारु एनडीएफबी बिदा फंबायफ्रा गुबुन गुबुन देशनि मानसिफोरखौहाय होखारजोबखाबायमोन माखासेया जाबफुनिफ्राय देलायस्रिनिफ्राय सामफुर दै सेर सेर न' लुनानै थानाय सावथालफ्रा देवस्रियावहाय रिलिफ थाहैजोबदों दा रिलिफ थानायनिफ्राय बिसोरो बेयावनो थाबाय थादोंमोन नाथाय जेब्लानाखि बिटिसिआ एकर्ड जाबाय बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनावहाय बिपिएफनि चिफ बिपिएफ पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बयखौबो गाव गावबागाव आरोबाव गोसो बायदि हाग्रा सिफायनानैहाय थाहैनो थाखाय खाबु होबावबाय दा बेवहाय जाति धोरोम बासियालासे रावखौबो नायालासे बियो सोसन दोनफिनजोबबाय दानिया फैयै फैयै जोङो गोदान सरकाराव नुबाय दानिया हानि खोथा ओंखारनायावहाय गोबां जेंना ओंखारबाय बिनि दायनिगिरिया सोर गासैबो बिपिएफ पार्टियानो बेखौ मावजोबदों दा बिपिएफ पार्टिया मोनसे पावारफुल पार्टिमोनब्ला बै समावहाय गुबुन गुबुन देशनि फैनाय बे गोसोमफोरखौहाय मानो रैखा खालामनो हायाखै बिसोरखौ मानो सोसननानै दोननाय दिनैसिमबो जोङो दिउस्रियाव नुगासिनो दङ दिनै दिउस्रिनि हाखौनो बर'नो होआ होननानैहाय बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों बबे देशनि बिसोरनो अब्ला जों आसरित खोथाया मिथिबाय दा बै समावनो जुदि बिपिएफ पार्टिया बिसोरखौहाय थाफिननो थाखाय खाबु होआमोनब्ला अब्ला दिनैहाय बर' हारिया हा गोमाजानायबो नङामोन आरो बेफोरबायदि दावराव दावसिबो सोमजिनाय नङामोन मिथिबाय दा दाबो सावथालफ्रा बर' हारिजोंहाय फाइनाल दावहा होननानैहाय सानबावो मिथिगौ दा बेनिखायनो आं सानबाय थायो गोसोजों गोसो मिथिबाय दा बे दिउस्रि बायदि जायगाखौबो जुदि बिपिएफ पार्टिया सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन जायगायाव थांनानैहाय थाहैफिननो खाबु होआमोनब्ला अब्ला दिनैनि समावहाय बेफोरबायदि जाथाया जानाय नङामोन आं जोबोद आसरित मोनो दै रायजोफोर प्रमिला रानी बायद' नोंसोरथ' हाग्रा बिफाननि मन्थ्रिमोन बै समाव 17 बोसोर नोंसोरो हाग्राखौनो नायबोदों नाथाय गोसो बायदि नोंसोरो हाग्रानि दंफां दानग्राफोरजों लोगो जानानैहाय दंफां फाननै फाननै रां बुथुमनायखौ नुबोदों बुंनानै लाब गैया दानि सरकारखौ बुंनानै जेबो लाब गैया हाग्राखौबो धंस खालामदों बिपिएफआनो हाग्रायावहाय गोदान मानसि सोनायाबो बिपिएफ पार्टियानो आरो दासिमबो बिपिएफआनो सोनानै दोनगासिनो दङ दासिमबो मदद होयो मिथिबाय दा आरो सोरहाबाथ' गावनि असे गामियावनो फुराना गामियावनो 10 बिगा 12 बिगा हा दंखायो नाथाय बैसोर बायदिया आरोबाव गोदान हा नागिरबावो 20 बिगा 30 बिगा हा लानो थाखाय बे बाथ्राखौ नोंथांमोना नंखाय नंदों नामा आंबो मिथिगौ माबायदि मानसि दङ जोंनि बर'नि गेजेरावहाय दिनैहाय जुदि बिपिएफ पार्टिया स्ट्रं जानायमोनब्ला बर' हारिनि अनगा गुबुन हारिफोरखौहाय माब्लाबाबो खाबु होआ होननानै साननायमोनब्ला अब्ला बेफोरबायदि हाबसननानै थानो थाखाय बिसोर माब्लाबाबो चान्स मोननाय नंलामोन मानोना होखारजोबखाबायमोन दे रायजोफोर देलायस्रिनिफ्रायबो होजोबबायमोन जाबफुनिफ्रायबो होजोबबायमोन सामफुर दै सेर सेरनिफ्रायबो होजोबबायमोन गासैबो खारजोबखाबायमोन बे रानिखाथानि सोनाबहा भुरसारा दै दङ भुरसारा दैनि ओरैहाय भुरफारा होननाय मोनसे गामि दङ भुरसारा गामि बेनि सोनाबहा थाङोब्लानो मैखोम सावथाल गोजामोन दाबो दङ आंनि आइडियावहाय दाबो दङ आं थाङाखैसो मानो होनब्ला बै बिटिसि एकर्ड जानायनि उनावहाय
बिसोरो गासैबो खारफिनजोबदों। खारफिनदों माने गाव गावनि खारबोनाय गारनानै खारबोनाय जायगायावहाय थाहैफिनजोबदों रिलिफनिफ्राय। मिथिबाय दा? अब्ला बे खाबुखौ मानो होआ बिपिएमआ? बे गासैबो हायानो हाग्रायानो बर' हारिनिखा, बेखौ बयबो मिथिखागौ। नाथाय बर' हारिनिखा होननानै बर' रायजो राजाफ्रा गोसो बायदि दामफायनानै हाबोब्लाबोथ' जानाय नङा। जोंनो बर' हारिनि थाखाय सम्पति आरजिनो थाखाय हाग्राखौबोथ' नांगौ, रिजर्टबोथ' बानायनांगोन जोङो, नेशनेल पार्कबोथ' नांगोन जोङो मोनसे हारि हिसाबै बयजोंबो सिनायजानो थाखाय। दा बे खामानिखौ मानो हाग्रा बिफाननि मन्थ्रि 17 बोसोरनि आइजो प्रमिला रानी ब्रह्म बायद'आ मानो मावनो हाया? मा खालामनानै थाया बै समाव? ना मोनजानायखाय, मोनलोंनायखाय, धोन सम्पतिनि थाखाय सिन्था गैयैखाय गावनि न' सिङाव दंफ्ला उन्दुनानै थाया नामा? मेगन मिसिबनानै थाया नामा? रायजो राजाफोरनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ दोनथ'नानैहाय गाव गावनि उदां उदां जायै लोङै नायै बेदरै हाथाय बाजार गारि मटर गाखोनानै ओरैनो उन्दुनानै थाया नामा? दिनै गुबुन सोरखारा मावगासिनो दङ, नोंसिनि मावनो हायैखौहाय सरखारा मावगासिनो दङ। दा बेखौहाय मेगन सानानै दिनैहाय एरग्लुंनानै होबाय थादों। लाजिनाय गैया नोंसोरहा? जाय बिपिएफखौ सापर्ट खालामदों बिसोरनि साननाय हनायानो थौले गोसोनिखा, आरो जायफ्रा बिपिएफखौ मोजां होनदों बिसोरबायदि मानसिया खानाखा। मिथिबाय दा? आरो बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामग्रा साफ्रोमबो मोनजायै मोनलोङैनि थाखायल'सो, हारिनि थाखाय नङा। बिपिएफआ हारिनि थाखाय मालाबाबो सरखार दाया। बिपिएफ पार्टिया धोन सम्पतिनि थाखायसो सरखार। मोनफ्रोमबो आङो बिपिएफनि भिडिअखौहाय नायो आरो इउपिपिएलनि अपोजिशन पार्टिफोरनि भिडिअखौ नायो। मोनफ्रोमबो भिडिअआनो धोन सम्पतिनिल', रां रुफानिल', माब्लाबाबो हारि जौगानायनि थाखाय बाथ्रा बुंनाय आं खोनाफेराखै रायजोफोर। अब्ला माबोरै आं सापर्ट खालामनो? आंखौहाय बुंबाय थायो इउपिपिएलनि मोनजादों होननानै। रायजोफोर, आं इउपिपिएलनिबो मोनजायाखै, बिपिएफनिबो मोनजायाखै, बिजेपिनिबो मोनजायाखै, रावनिबो मोनजायाखै। यानिखि दासिमहालागैबो जोंनि गामियानो लामा जायाखै। सोरबा बबेबा सरखारनि आं न' गंसेबो मोनाखै। आंनि गामिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांसोबारिनि साहा थास'बारि, दांसोबारिजों एखे गामि। दांसोबारियाव जोंहा सासे इएम दङ, गोदान इएम 13 नं बिसिडिसियावहाय। नाथाय जोंनि गामिया, नैबे फिथांखि ब्लकनि गामिया गोदो जेरै दङ दासिमबो बे एखे अबस्थायैनो दङ। जोंहा मोनसे गामियावनो, एखे गामियावनो, गामिसेयावनो इएम दंब्लाबो दासिमबो लामानि महर नुनो मोनाखै। थेवबो आङो इउपिपिएल पार्टिनि खामानि मावनायखौ मोजां मोनो। मिथिबाय दा? आंनो जेबो नाङा, आंनो नांगौ रायजो राजाया खुला थांलाय फैलाय रंजा बाजा मावै दाङै जानो मोननाय, रावजोंबो सुथुर जायै, रावजोंबो दावहा नांनाङै, रावनिबो सुथुर जायै, दावराव दावसि गैयै बे थासारिखौ आंनो नांगौ। लामाया बानायना हो, दा हो, आं सानो सानसे बानायना होगोन। डेभेलपआ जायोब्ला बे गासैबो एक्टिभ जाजोबखायो। बेनिखायनो जोङो हारिखौ गिबियावनो सिनायहोग्रोनांगोन। हारिया सिनाय जायोब्लासो डेभेलपआबो जालांगोन। डेभेलपखौ गाव गावबागावनो बानायना लानो हायो। नोंहा जुदि थासारिया मोजांब्ला अब्ला नोङो सुइजारलेण्डखौबो गावनो बानायनानै लानो हायो। आं जोबोद आसरित मोनो दे रायजोफोर, मोजां भिडिअखौ बर' हारिया नाया, लान्थं फान्थं गाज्रि गुज्रि बेबायदिनो नंखाय नंखाय बाथ्रा बुंग्राफोरखौसो जोंनि बर' हारिया भिडिअखौ नायो। अब्ला रायजोफोर, बाथ्राया बुङोब्ला गोबां ओंखारो, नाथाय भिडिअआ लावद्राय जायो। बेनिखायनो आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना आंखौहाय गाज्रि मोनोब्ला आंखौहाय निमाहा होब्लानो जाबाय। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों। जायफ्रा जोबजासे भिडिअखौ नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।